Hello everyone, बरायनानै लाबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय आरोना सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दंना टाइटेल बा थाम्बनेलावहाय आङो होनानै होखादों। जोंहा PM किसाननि 23 नाम्बार इनस्टलमेन्टनि सायावहाय फंनैसो सावरायलांदिनि थ' हाबनो थांगासिनो दङ आरो बारा दिन गैला, दैज्लां बोथोरबो फैबायना तो माइ गायनायनि सिजन सफैलायबाय दा जियानो हक जोङो बयबो मोनगोन आरो गावबा गाव जोङो स्टेटासफोरखौ एसे चेक खालामबाय थादो आरो चेक खालामनानै लादो आरोना। जुदि KYC बायदिसिना मारिनांगौबा नोंथांमोनाहाय मारिनानै लादो आरो फार्मार आइडियाथ' जोंहा दा बर्थमान जाथ'वाखैना, गैथ'वाबाबो जागोन। आरो लोगोसे जोङो दाखालि मोनसे निउस मोननो हाखादोंमोन जिथुनाखि जोङो गावनि रेजिस्टार खालामनाय दंना गैया माने बेखौहाय जोङो नायनो थाखाय जोंहा मोनसे CSC बेवहाय अपसन दंखायो वेबसाइटआवहाय। जोङो बेवहाय थांनानै पन्जियन जादोंना जायाखै जोङो बेखौ चेक खालामनानै लानो हाखायो आरोना। थ' बेफोरखौहाय एसे चेक खालामनानै लाखादो आरो नामफोरा गासिबो जुदि अके दंजोबोब्ला 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जोङो मोननो थांगासिनो आरो एबारावहाय जोङो एसेब्लाबो बारायगोनखौ मिथिनो मोन्दों। दा जोंनो समा खिन्थागोन, फाइनाल नङा। दा बेसेबां बारायगोन जोंनो बेखौ समा खिन्थागोन आरोना। थ' जोङो नेनानै थानि रायजोफोर, थ' फाइनाल आपडेट्सफोर फैयोबा लानानै फैगोन। दा आङो दिनैहाय फोथाराव दंफैयो, जास्ट नोंथांमोननो एसे आङो माइखौ दिन्थिनो लादों आरोना माबायदि जाखोनै। नाथायबा हले एसे एन्जर जादों दै, माइआ बिराद बरिया जाबायमोन, ओरैबायदि बरिया जाजोबदोंमोन आरोना। एन्जर जादों, बिराद एन्जर जादों नै गाहायाव एकदम दंलाजोबो आरो बेबायदि जानायनि। बेबायदि हायाव माइफ्रानो बहुद नस्थ' जादों, माने बिराद एन्जर जादों आरो। थ' नायदो नै माइआलाय बिराद बरिया ओंखारबायमोन आरो समाननो मोनग्लांबायबो, हानो जासिगोन आरोना। नाथाय दै दङ, बेबायदिनोसै माइआ नै एसे मोजाङैनो दिन्थिबाय आं नोंथांमोननो। बिराद बरिया जाखादोंमोन आरो माइआलाय नै बेबायदि आरो। थ' गोलाव खालामला रायजोफोर, एसे माने बरा माइ गायदोंमोन देग्लाय, बिदिनोसै माइआहाय बिराद जादों माने नै नायदो नै बेबायदि माने जादों, अख्लायजोबदों नै माइफोरखौहाय। एन्जरनि खामानि आरो एम्फौबो दं नामाथाय मिथिलाय लांला आरोना नै। थ' गोलाव खालामला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जोङो PM किसाननि 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जोङो बयबो नेनानै थानि, जेन बयबो जोङो मोननो हायो ना। थ' आपडेट्सफोर मोनोब्ला उननि समाव आङो लानानै फैगोन। गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।